Hello guys, welcome back to my channel and my new video. Ayo ladu janjung gasini. So guys, ni ladu sagasini. Slice ni jung mana? Ah, video one mana pink kan jang? Hai am lagi. Ni lagi kam jumpai. Video one mana ni? Ni hore. Nih guys, singong mimi dong ada. Nih. Bianta. Kasih sini dia. Sembilan ada nak Singok. Mana? Belum minta bina siapa? Ya, mana? Ni yang dia. Macam apa ini? Dah minta mana tu? Guys, yang ulang ada. Kamu dah Gofert. Ambil siang sini dia tu mampu uncing gofert ada. Sampai guys dia mani mulai ngisir komen kalau mana tu ada. Ni coba. Sampai ngisir mulai kumah beri jaya biku komen kalau mana tu ada. Mulai kita kerana dek lenggere. Angga mulai keselengger ada. Sampai komen kalau mana tu mampu sini. Terus tangan lengan. Dia ambil baju ni ya. Lengan isang. Terus saya buat sini kasih kebuku sini mau. Guys ni nuak. Kerja mama betul kamu ya, dan bayar itu bawa kerja itu jenis mana? Umpai itu bawa kerja itu ni peci nak. Kamu sali peci. Misteri ke kau ni misteri ke kan? Misteri ke kau? Nuwalai kamu. Biar aku bawa di sini nak sini ada bibar. Kamu sini na. Ini guys, dan terus ni lah. Benda ni sini lagi jangan kau yang ni kau posen lah bayar kan sih. Kan lah ini ay malu. Macam ada simple na. Tunda. Macam mana ya cina saya kalau habis nanya sana. Sadang. Lalu sana sini ya. Tiada mana. Yang pe. Usah. Mana? Ya tadi. Nih. Kalau asal usah kan. Sure. Nagwa kolesterol. Posting guys dia. Ini tu guys ni. Posting dah ya. Ano, Rizal. Kolesterol kan langsung nunggu guys sangat. Kolesterol pun dah sampai di lah. So guys saya Endunan sekali biar orang, jengkam tahang nana jis mana brain duduk mana brain ini brain ni duduk kan dah sering baik kagak lebih. Amprai ni, desa gas nana. Kones ladu nama nanti. Amprai guys ni suruh mama kam na thabai daily, jadi san tumba. Dah tu baru san builar, koles bu builar na. Mama kam na thabai daily ni suruh kisah orang guys. Dah ini yang mama kam na thabai. Ni suruh dapat video ku naik betan daily. Mohon mama kam gas ni biku kisah orang deh. 100 awai 5% ala komen kam kaya. Oमफ्राय जा कमेन्ट खालामो नोंसोर खिथाहरबानो जाबाय आरोखि ना मा खालामदों दायो आरो मा खालामना थायो खालामना खिथाबानो जाबाय आरो उन्दुफिनदोंमोन आङो ओमफ्राय आरो दायो सिखारबाय आरो ओमफ्राय दुखांबाय सानदुङाव दाबो दंबावो ओमफ्राय नै आइया माबा खालामगासिनो दा मोनानि ओंख्रि रानजोब्बाय नै गाइस बिबार दोनफैनाया रानजोब्बाय फट' बिबार दोनफैदोंमोन आं जाजोबफैसोदां नाफोरानो ओमफ्राय गाइस मा होनोमोनलाय जोंनियावहाय सैमा फिसा जादों आरो फायखानानि उसुङाव दं होनदों ओमफ्राय आं नायफेराखै ओमफ्राय खिबा सैमा फिसा गाबबाय थायो ओमफ्राय दिनै बबेथिं दंथाय मिथिया नायनि र' टाइमपासनो थाङो ओमफ्राय बबेथिं थाङो मिथिया आं बबे दंथाय हाग्रा जोबसिनि ओमफ्राय बबे दं मिउ गाबबाय थायो गाइस नङा नंगौ नायनिहायलै गाइस माबाथार मा होनोमोनलाय Agak gundul. Nih guys, dia memang cycle. So guys nih, kita sampai ada bikuisi finishing kalau mau guna. Location. Kabel guys jauh. Sana mana? Kau jauh main lam dengan orang sini guys. Kau kau berapa ya? Postas tu muncul nunggu sana mana postas? Engkau kerja ni guys. Ambai jar mel jaga biku mari na ya. Bici langsung. Kubar aja biar ni kubai ni. Makasih kubai na. Ni bici jar biar rantai. Paran dia ambil jog gizang bawa di sana. Nanti akhirnya ni nice ya. Terus ni. Asal mana dari video. Ambil mana dah ya. Gur mas kakak sini. Ambil ni jual option aku tadi guys. Kaya ya. Ambil jauh setengah. Mari mungkin. Jalan. Ayah mandi kalau gue.
बिदि खालामनाङा बिदि खालाम बेला खायदों नुहुरालै बेला नोंखौ नुहुरा माइ माबादोंलै हरै हरै बे थिंजायखौ खोबनो आरो बे माइ गोनांखाखौ ओरै खोबनो जुथा बेलथाय आयौ जाबाय गाइस थांसैलै गाइस दायो हयनि गोजांबाय आरो नोंसिनिथिं सोरबा गोजांबावासो ओमफ्राय आं गोजांबाय आरो ओमफ्राय दायो गाइसनि जलफि जानो नागिरदों जानो लुबैना गाइस बेबायदि टाइमाव समझ रहे हो ना ओमफ्राय गाइस मानसिफ्रा बुङोना सोरबा न'आव थाबाथाय जानो लुबैया मालायनाव थाबासो जानो लुबैयो बिदि होनना माने बेबायदि होनना सोरबा न'आव थाबाथाय जानो लुबैया होनो ओमफ्राय आंहा न'आव थाबाबो जाखायो आङो न'आव गैयिखौथ' बायनानैबो जायो आरो ओमफ्राय न'आव थाबाथ' सान हर मोना फुं टाइम गैया जानो लुबैगोन जाब्लाबो स' बिदिनो आरोखि आं गाइस आं जासुलियाव गोलैबाय ओमफ्राय गाइस बहुत मानसिफ्रानो सोंबाय थादोंमोन आरोखि आं हाबा जाखानाय नामा होननानै आरे मेरिड ओमफ्राय स' खिथागोन आं उनावहाय हाबा जानाय ना जायै ना मा उनाव खिथागोन आरोखि ना गाइस आं गिबिनि भिडिअ लाबोगोन आं उनावहाय खिथागोन आं माला लाबोगोन बेखौबो उनाव खिथागोन आरो माला लाबोगोन बेखौबो ओमफ्राय स' नेनानै थाबाय थाबानो जाबाय आरोखि ना गाइस नै गाइस जोंनिफ्रा आखिनो होफैलायबाय आंनो बेनिखौ नायनो आखिनांगौ जायो उन्दै बानायलायनाय सनिया आथिङा माबा जानानै नै बाजानांबायसो थाबायनो हायाना सना थाबायनो हाया सनिया थांबाय दायो ओमफ्राय दै गुदुं जानगासिनो ओंख्रियाव होनो न'आव मानगोन ना हाग्रानि थास'सो मानगोन फैगौ ओमफ्राय दायो हरबाय थानोसै गाइस बानलुखौ एसे बुरजा होबाय आरोखि ना नङाबा मानगोन ना ओंखायनो नङाबा बिदि बानलु जाया जोंहा दायो एसे खामफ्राम होनोसै बेखौ कालार गैयै नुथारबाय ओमफ्राय स्लेब जाबायमोन आरे खाबसा बेबो जाबाय ओमफ्राय नै ओंख्रियाव खामबाय नों गुस्टि लासिनदोंना आं दांनायाखै ओमफ्राय दै होबावबाय आरोखि ना आङो एकदम बोरैबा जाथारबायमोन हामथा बुरजाद्रायदों बुस्थुआ ना गोरानखा ओमफ्राय ना मोननायनि मानायनिबो होबाय आरोखि ना आं दैखौ लाइट कालार नुथारदों बेयावहाय मबाइलाव ओमफ्राय खिन्थु कालारा एसे बुरजा आरोखि ओमफ्राय जाबाय आरोखि ना नै गाइस बे गोथां नुदोंना बेयो सामब्राम पियाजनि बिलाइखौ होबाय आरो दुन्दियाखौ गैया दुन्दिया गैया खाहैनो बाबाय मोनायावहाय ओंखायनो बानाया सिगांखा ओमफ्राय जाबायानो आरोखि ना गाइस आमथा नालाय बुरजाबाबो दसेनो स्लिम जागोन गाइसनि गेसाव माबायदि जानानै दंना ओमफ्राय बानलु सावबाय स' गाइस सोर माने जि सुनो मोजां मोनो ओमफ्राय जिखौ खननो बायो आरोखि आं बायदि आं बहुत खननो बायो गाइस सुनायाव सुगोन आं जेसेबां बुरजाबाबो सुगोन ओमफ्राय खिन्थु खननायाव बहुत बायो आङो खनदो गावबागाव जायगायाव दोनफिनदो आरो गस्ला बेलेग दख'ना बेलेग बहुत बायो आं थिखोनायखौ बहुत बायो आं थिखोनायखौ खुनुरुखुमाव थिखो खननायखौ हले बायो आं बहुत बायो ओमफ्राय बिसोर ब्लाउस दंना सुख्रेबहैनांगौसो गिदिरखौ लाबोफ्लाङो आरोखि ना गाइस ओमफ्राय सुख्रेबहैजोबनांगौ ओंखायनो आं सोआखिसै आरो बिदिनो दोनबाय स' गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन थेंक इउ स' माच आल्टु फाल्टुबाबो भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिनि थाखाय थेंक इउ आरोखि ना एगेन बाय बाय